Bodo fana boroni bifa jari minari boroni ang boragari gamiau janamnai jat boro bimani. Welcome back to my YouTube channel Bodokalyanmix YouTube channel. नोंथांमोनखौ दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। दिनैनि भिडिअआ जादों गवालपारा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि खुंगा 45थि बोसोरारि जथुम्मा आरो गवालपारा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 33थि थान्दै जखनथाइखौ थांनाय 8 आरो 9 जानुवारि 2022 खालार खालि सानजा बिखालि बर' थुनलाइ आफाद आरो धुपधरा दखरा बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय दावखानि बै दैखुलियाव साननायनि मेहेरगोनां हाबाफारिया जानानै थाङो। बे हाबाफारियावनो आं जा हायो बेनिनो माखासे नुथायफोरखौ दिन्थिलांनो सानदों। नोंथांमोना जुदि बेखौनो नायनो इन्टारेस्टेडब्ला फैदो आंजों लोगोसे नायलांदोनि। बियो जोंनि हारिनि बियो जोंनि देरहासार नेरसोन फिला बियो जोंनि हारिनि बेनो जोंनि उदांस्रिनि नेरसोन। बे नुबाय थानाय नुथाया जादों मुंख्लंफोरनो बिबार बावनाय समाव लानाय माखासे नुथाय जाय बिथांमोना मुंख्लंफोरनो बिबार बावजेनगोन बिथांमोनखौ सिनायथिजों लोगोसे आगर गोनां आर'नाइजों बिथांमोनखौ बरायग्रोनानै लानाय जायो। मुंख्लंफोरनो बिबार बावनाय बिबार बावजेनगिरि मुश्री जयन्त पाटगिरि लेङाइ आफादगिरि गवालपारा जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो मुश्री समरजित बसुमतारी लेङाइ आफादगिरि गवालपारा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद। बेनि उनावनो रंसारि कुन्ज बिहारी बर' आरो पमे बाला बर' बिथांनि मुसुखायावबो बिबार बावनाय हाबाफारिया जायो। बिबार बावजेनगिरि मुश्री बालिराम बर' नैथि फिसाज्ला बिथांमोना बिबार बावजेननायनि उनावनो बयबो दखरानि बयबो फैनानै लारि लारि बयबो बिबार बावनाय हाबाफारियाव बयबो बाहागो लानाय मुंख्लंफोरनि मुसुखायाव बिबार बावो।
Angka video yang hari lagi. Botolnya hese kuni. Video hari mana kan beli? Apa bukan beli? YouTube pun nang lo. Mako jago di. Oh bintu. Ale kagana ra botol kha. Rakhta ya. Sa sana sini. Oh, terang bel dia. रायजोनि साफ्रोम दैदेनगिरिफोरखौ Cara ini. Mana? Kila boli koi. Kena kok? Ngene, sok kok. Dah. Piu moza putula mana kan nggak I love you kok harus kau nih ya. Ngedirang sepedas. Isu pokotia lah kayak sir, ini foto mah mana Mana jalan. Istilah kayak malah ini pokotia sir, kayak pasti kayak lagi gitu nih. Kedengar lo? No, yang kuas nih, Inggris mana tuh teh? Tao hay gun. Manap niya. Oro. Pat. Satu nih sih ya. Kata saya hai. Botol ni alam. Ungnen ya. Di mix up jalan. Iya. Go tahu. Kita su nuhot. Nggak ya. Di mix up nih. Sama. Andi lu kok jadi masalah nongol hat. Andi lu kok jadi pun. Komplain gitu lah. Jadi kau lebih nembak nggak sih nolai. Itu ya. Kenapa? Dia korban dia hai. Sana ini di mana lah. Sekolah kapan deh? Kusum nu dia baik. Sede. Gede-gede nyawa ya. Tunggang Pribadi Besar yang diterima Bodokalyanmix Bodokalyanmix apa Ayam Tunggang Sambil Sambil Jokontai Goalpara Jilla Dulare Bodokalyanmix Jolang Len Lokal kilo ni kan sama. Sampai Muncul dulu Mata apa Tamam testi ya. Nomor kata jalan dari sini. Paling jam makan, tunggu yang berenang.